गासिबो मेडिया नोंथांमोननिसिम दिनैनि बे बेखेवनाय सानाव आङो प्रडिउसार रातुल गयारी आरो नेरसोन बसुमतारी डाइरेक्टर बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावदों। दिनैनि बे कर'ना लकडाउननि बे बिराद गाज्रि समाव जे बिथांमोना मोनसे सावथुन दिहुननो साहस खालामदों बेखौ आं जोबोर बाख्नायदों। बिथांमोननि जायगायाव माने बे रुपहि ओनसोलाव बेबायदि सावथुन ओंखारनाया जोबोर गिदिर बाथ्रा। सिगांफोर ओंखारदोंमोन नाथाय बे लकडाउन जानायनि उनाव जितु मोनसे डेमेज जादों बे जोंनि बर' सावथुन मुलुगाव बे समाव बेबायदि सावथुन दिहुननाय जितु मोनसे आखा फाखा बिसोरनि केरेक्टार बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना मावबाय थाथों दिहुनबाय थाथों उननि समफोराव जोबोद मोजां जागोन होननानै आं आसा थियो। लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे जायगायावनो गावसोरनि जायगायाव दिहुनजानाय मोनसे गोदान सिनेमा नुनो मोनगोन होननानै आसा थिदों आरो बेखौबो आं हामलायनाय बावहरो। दिनैसिमबो बे फाइनेल जाथ'वाखै। खोब खम समनि गेजेराव बेखौ जों एनाउन्स खालामनाय जागोन। मोनसे मिटिं एक्जिकिउटिभ मिटिं जाबावगोन बेनि उनाव जों बे बाथ्राखौ एनाउन्समेन्टखौ जों खालामगोन आरो। समाव जोंहा जोबोद गोजोनथाव खौरां अम प्रकाश आदाजों दिहुनजानाय शिवम प्रडाक्शननि आन्डाराव सिजौ सावथुना दिनै इन्डियान पेन'रामा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल गवा बेयाव बे जायगायाव माने जायगा मोनदों सिलेक्ट जादों। बे दिन्थिफुं जासिगोन 26 नभेम्बराव। बेखायनो बे सावथुना बे इन्डियान पेन'रामायाव सिलेक्ट जानाया बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा आरो बर' सावथुन मुलुगनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा बाख्नायथाव बाथ्रा। जानो हागौ बर' मानसिफोरा जोंनि बर' सुबुंफोरा बे सिनेमाखौ नुवाखै नाथाय बे इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलनि उनाव जेब्ला माने बियो रिलिज होगोन अम प्रकाश देआ अब्लानो जों बे सावथुनखौ नुनो मोनगोन। जोबोर मोजां जादों होननानै जों खोनादों। माखासे नायगिरि बिथांमोना गवा फिल्म फेस्टिभेलाव थांनानै नायहैगोन आरो जों गासैबो बर' सावथुन मुलुगनि जोंहा जेसेबां मावथि फारि दं लोगोसेनो रायजो राजा दं बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै गोग्गानो जोंहा सम फैदों आरो जों बेखौ लानानै गोग्गानो हायो दिनैनि समाव। गाज्रि बाथ्रा जोबोर गाज्रि बाथ्रा माने बेयो सम्पुर्ण गावबा गावनि अधिकार प्रडिउसारनि आखायाव थायो। अधिकारा प्रडिउसारनि आखायाव थायो। बे बुस्थुखौ जोङो जाथि हिसाबैबो जोंनि जिखिनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुजिनांगौ जे बेबायदि खालामोब्ला माने प्रडिउसारा कमप्लिटलि माने बे गोसो बायलाङो थैलाङो। बेखौ टिकेट दानाय नायनायनि जायगायाव बेखौ माने ससियेल मिडियायावनो ओरैनो नुलाबायोब्ला बेखौ मानसिफोरा मानो नायनो बे मोनसे कुइसना फैयो। बेखायनो बे बाथ्राखौ जोंनि प्रडिउसारफोरा जाहाथे सावथुन दिहुननाय बे हाबाफारिखौ लाखिबाय थानो हायो बिसोरखौ जों उत्साहसो होनांगौ। बेबायदि गाज्रि खामानिखौ जों मावनो नाङा होननानै जों फोसावनोसो नांगौ। बेनि उल्था जुदि मावोब्ला बेयो जोंनि जाथिनि थाखायनो बा फिल्म इन्डास्ट्रिनि थाखायनो जोबोर खहा जायो होननानै जों सानो आरो। बिसिया गावनि मासिनिफ्राय बेखौ खावलायनोसो हागोन जेबो एक्सन लानो हानाय नङा। नाथाय जाय बिथांमोना सर्ट मुभि दिहुनदों बा दिहुनगोन बिथांमोना साननानै नायनांगौ जे बे मिउजिक कम्प'ज खालामनाय समाव गोबां रां खरसा जायो आरो गोबां खस्थ' थायो। बे बुस्थुखौ मालायनि बुस्थुखौ कपि खालामनानै गावनि सर्ट मुभियाव बा गावनि मुभियाव लागायनानै होनाया खोब मोजां बाथ्रा नङा होननानै आं सानो आरो। जेनेबा मालायनि बेराखौ औवानि बेराखौ फुना लाबोनानै गावनि लांगोनाखौ दुमना लानाय बेबायदि बाथ्रा जायो आरो। दा बेफोर गाज्रि बाथ्रा सिखाव खालामनाय बायदि जायो बुंनो थाङोबा गाज्रि। बेखायनो बे खामानिखौ मावनो नाङा आरो माने। बिथांखौ गोदान हिसाबै आं वेलकाम खालामदों। बिथाङा दा गिबि खेबनि थाखाय खालामदों। बेबायदिनो खालामलांबाय थाथों उनाव मोजां जालांगोन। जेब्ला बियो गिबि खेब खालामगोन बे खालामनायनि उनावनो गोबां नलेज बिथाङा मोनखादों आरो जेब्ला बे खालामबाय थागोन गोबां नलेज मोनबाय थागोन गोदान मानसि लोगो मोनगोन। जोंनि सावथुन मुलुगाव थानाय गोबां एक्सपिरियेन्स गोनां आर्टिस्टफोरखौ लोगो मोनगोन डाइरेक्टर लोगो मोनगोन प्रडिउसार लोगो मोनगोन। अब्लानो बिथाङा बिसोरजों कमिउनिकेसन खालामनाय लोगो लोगोनो बिथांनि नलेजआ बारायलांनाय लोगो लोगो बिथाङा मा मावनांगौ फिल्म इन्डास्ट्रियाव बेखौ बे नलेजआ हारसिंनो फैगोन आरो बिथाङा मावलांनांगौ आरो बेबायदिनो जों थुलुंगा होयो बेखिनियानो। फार्स्ट अफ अल आं बे जाय फिल्मनि मेम्बार दा जाय आंखौ लिंहरदों इनभाइट खालामदों आं बिसोरखौ फार्स्ट अफ अल आं गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय आंखौ लिंहरनायनि थाखाय। आरो आं आसा खालामो बे सावथुनाबो मोजाङैनो मोजां दिनैनि हाबाफारिया जानानै मोजाङै मोजां जोबलाङो आरो जोबोद मोजां सापर्ट मोनदों बिथांमोननिफ्राय सापर्ट होदों इनभाइट खालामनाय हिसाबै फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो। माने बहुत माने आंनि थाखाय फार्स्ट एक्सपिरियेन्स आरो ना मोजां नांबाय आरो ना बहुत मोजां नांदों खालामनानै। नोंथाङा गोदोफोर फिल्म बानायफैदोंमोन नामा? फिल्मथ' बिदि बानायाखै मिउजिक भिडिअ बानायदों आरो ना आरो बेलेग बिदि बानायथ'वाखै फार्स्ट एक्सपिरियेन्स आंनि थाखाय। जावलिया सावथुनाव मेन रल हिसाबै लानानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों? जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद। नैबे सावथुन जावलिया सावथुनाव फैनानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दायोथ'
फिल्म बायदि मोनदों आरो